हामबाय जे जों बे गायसा बुथुमनाय जरा मामोन बागै जों हामबाय दङ दिनै रामचरगढ़ कन्स्टिट्युएन्सि बिसं खबजाक दिनै उत्तर प्रदेश एड्रेस विलेज कमिटि नाम चाहिए जों गामि गामि थाङो लोगोराबो कक सालाय दङ लोगोनि ताम प्रब्लेम ui दं दिनै जत लिडार्स दं बाय जों गुरिलाय दङ तां हेंके जों अजरावो गोबां मा नुखुंरावो जों जाला दङ जों बन सुबालाय दङ दिनै जत रामचरगढ़ ब्लक कमिटि लिडार्स दं दिनै जत चेयरमैन मेम्बर सुबालाय दङ जे नगद थैके हेंके बिन नगद माइरं लिलायो बन जे नां माने किसे मिसे जों जे मानते जों सुबालायो सरी हेमिंग गाबन डॉक्टर बिथि बारे चना अमाके सुबालाय दङ गावन बागै दिनै उत्तर प्रदेश एडिस विलेज कमिटि आम जेन चिन लोकराव मिनक नगद थांगै जों बरबे कक सावनि प्रब्लेम ताम दं नि चिन लिडार एक्टिव दा दं नरबाय कक सालाय दा दं नरबाय मालाय दा दं अमाकले जों गामि गामि गुरि जों मीटिंग आचुलायो का अजर रगो जों तेबो काम रेस्पॉन्स मानो चिनि बोबागान थानजा खरं यासा गई चिनि गामि आम जत लोकराव तेबो खातुंग मा खाजा खलाय बस कांगो जों थानजा खलाय तेबो कप्लाय ngन बागै जों बस आगलाय दं हामबाय